भारत सरकारनि बिथांखिजों क'क्राझार सहराव अरुण बसुमतारिया डिस्ट्रिबिउटर अफिस क'क्राझार PM-WANI मावख' खुलिदों। गोजोननि नोगोर क'क्राझार सहराव मबाइल नेट बाहायग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार सहराव अरुण बसुमतारिनि नाजानायाव भारत सरकारनि बिथांखिजों मोनसे PM-WANI wifi मिरु बेखेवबाय। क'क्राझार सहराव थानाय गुबुन गुबुन मावसुमाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन गलादार एबा रायजो राजाफोरजों लोगोसे लाइमोन फरायसाफोरा बेनि सुबिदाखौ लानो हागोन। जेरै 5 राङाव 24 घन्टा, 32 राङाव 7 सान, 60 राङाव 15 सान, 99 राङाव 30 सान बेफोरबायदि सुबिदाखौ लानो हागोन। लोगोसे सुबिदाखौ लानो थाखाय साफ्रोमबो रायजो राजाफोरजों लोगोसे दखान गलादारफोर एबा गुबुन गुबुन फसंथानफोराव खामानि मावनाय सुबुंफोरा डिस्ट्रिबिउटर अफिसनि अरुण बसुमतारिजों थोंजोङै 6002056387 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। PM सिगाङावनो बड'लेण्ड बुब्लि चेनेलखौ फरायनानै लाग्रोबाय आरो साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम खुलुमनाय जासिग्रोबाय जे PM-WANI प्रधान मन्त्रि वाइफाइ नेटवर्क एक्सेस इन्टारफेस बे जिनिसा 2020 नि डिसेम्बर 9 तारिखआव भारत सरकारा केबिनेट पास खालामनानै लादों आरो 2021 आव कभिडजों बुंफबजोबनायनि थाखाय बे जिनिसखौ लन्च खालामनो हानाय जायाखै। दा 2022 फैनाय लोगो लोगो बे जिनिसखौ लन्च खालामनो नागिरबाय। सारा भारतआव PM-WANI खौ इस्टाब्लिश खालामनो नागिरदों। जे PM-WANI खौ इस्टाब्लिश खालामनायनि सिगां जायफ्रानोखि ISP जेरै जिअ फाइबार, BSNL आरो गुबुन गुबुन ISP जायफ्रानोखि ब्रडबेन्ड प्रडाक्ट होयो, साप्लाइ खालामो, बे ब्रडबेन्डजों कानेक्सन खालामनानै PM-WANI खौ वाइफाइ खौ रिसेल खालामनाय जायो। दा PM-WANI बेखौ रिसेल खालामनो थाखाय PDO गायसननाय जायो। जे PDOफोरा जाहैबाय पाब्लिक डेटा अफिस, आगोलावहाय PCO मोन, पाब्लिक कल अफिस। दा PCOनि जायगायाव PDO होदों। जे PDOनि गेजेरजों डाटाफोरखौ रिसेल खालामनाय जागोन आरो बे रिसेल खालामनायावहाय बिराद बहुत बाङाय राङावनो जाहाथे पाब्लिकफ्रा डेटाखौ एन्जय खालामनो हायो। बेनि थाखाय बे असिलायै सारा भारतआव जे रेजिस्टार खालामोब्ला जायफ्रानोखि एन्ड्रइड मबाइल, लेपटप, डेस्कटप, कम्पिउटार आरो TV बिथांमोना जायफ्रानोखि डेटानि गेजेरजों नायो, एन्जय खालामो, बिथांमोना खम बेसेननि गेजेरावनो एबारनि बे PM-WANI भारत सरकारनि बे डिजिटेल रिभलिउसन, डिजिटेल मोनसे क्रान्तिकारि हिसाबै भारत सरकारा जे बेखौ पाइलट प्रजेक्ट हिसाबै लादों। बे पाइलट प्रजेक्टनि गेजेरजों सारा भारतआव डेटा जायफ्रानोखि इउज खालामो बिथांमोना खुब सुबिदा जागोन आरो बे सुबिदाखौ लाबालाब खालामनो थाखायनो जों क'क्राझाराव पुरा क'क्राझार टाउनखौ आरो क'क्राझारनि गुबुन गुबुन कमार्शियेल कमप्लेक्स जायगा जेरावनाखि रायजो राजाफोर गेदारिं जायो, स्कुल, कलेज, लाइब्रेरि, पिकनिक स्पट, जेरावनाखि रायजो राजाफ्रा पाब्लिक गेदारिं जायो, बे जायगायावहाय डाटाखौ गोरलैयै मोननो हानाय बायदियै जोङो PDO बसायनो नाजादों। सारा क'क्राझारखौ वाइफाइ जन खालामनायनि बेबस्थाखौ जों सिन्था खालामबाय। नैबे अफिसनि गेजेरजों खालामनो नागिरदों। दखानदार, सोरबा फिसा फिसौ दखानदार बिथांमोना जथेस्थ' बे लाबालाबखौ मोननो हागोन। जाहाथे सोरबा PDO हिसाबै गावनि दखानाव जुदि इस्टाब्लिश खालामनो सानदोंबा, सेटआप खालामनो सानदोंबा बिथाङा ब्रडबेन्ड थानांगोन। ब्रडबेन्डआ जिखुनु ISP कम्पानिजों जाया मानो, बे जिअ'आनो जा, BSNLआनो जा, ब्रडबेन्ड जाबानो जाबाय। दा बेवहाय जोंहा C.नि मोनसे वाइफाइ मेसिन दङ। बे एक्सेस पइन्ट मेसिनखौ बे ब्रडबेन्डआव लगायनानै 100 मिटार रेन्ज आरो 200 मिटार रेन्जआवहाय जों डाटाफोरखौ रिसेल खालामनो हायो आरो। डाटा हिसाबै जेसेबांनाखि पाब्लिकफ्रा, रायजो राजाफ्रा मबाइल डाटायानो जा, जिखि डाटायानो जा, बे डाटाखौ इउज खालामनायावहाय बिथांमोना दैलि 24 आवार्सआव 5 थाखा, 5 राङावनो 24 घन्टायावहाय आनलिमिटेड डाटा इउज खालामनो हागोन आरो मान्थलि हिसाबै बिथांमोना रेजिस्टार खालामनानै लायोब्ला 99 रुपिस 99आव 99 राङावनो 30 डेज आनलिमिटेड डाटाखौ इउज खालामनो हागोन आरो। दा ओंखायनो आं खावलायनो लुबैदों जेसेबांनाखि मबाइल, लेपटप, डेस्कटप आरो TV जेब्लानाखि डाटा इउज खालामो
एन्टारटेनमेन्टखौ जाहाथे बाङाय राङावनो आरो फुरा ओनसोलाव वाइफाइखौ इउज खालामनानै गावबा गाव थाखा फैसाफोरखौ सेभ खालामनानैबो जथेस्थ' स्पिडआव डाटाखौ मोननो हागोन आरो जोंनाव जे इन्सट्राक्सन बायदियै जोंहा स्पिडा 20 Mbps पार मिनिट बेबायदि स्पिडआव खारगोन आरो ओरैनो एक्सट्रायै जों जे मबाइल डाटायावहाय मोननो हायो 4 Mbps खिन्थु नैबे वाइफाइनि गेजेरजों जों 20 Mbps नि स्पिडखौ मोननो हागोन दा ओंखायनो जायफ्रानोखि भिडिअ हिसाबै सेटआप खालामो बिथांमोना एक्सट्रा आर्निं फेसिलिटिसफोर दं एडिसनेल आर्निं फेसिलिटिस आरो जे दखानाव बिथांमोना वाइफाइखौ लगायगोन बे दखान खाथि खालायावहाय 100 मिटार 200 मिटार गोजानावहाय जे डाटाया स्पिडआव नाङै हिसाबै जथेस्थ' कास्टमारफ्रा फैगोन गेदारिं जागोन बेबो मोनसे लाबालाब आरो बिनिफ्राय बेखौ सेटिं खालामनो थाखाय इमान फैसाबो नाङा 100 to 200 सिम कास्टमारफोरखौ जोङो रेजिस्टार खालामनो हायो मोनसे एक्सेस पइन्टनि गेजेरजों दा हमना लादो राउन्ड फिगार हिसाबै 30 days आनलिमिटेड हिसाबै 99 रुपिस लायोब्ला जुदि 200 जन रेजिस्टार होयोब्ला 18,000निबो बारा मोनसे एड्रेस प्रुफ नांगोन आरो दखाना बबे जायगायाव दं बेखौ जिअ टेग खालामखागोन आरो जिअ टेग केमेराजों खालामनानै बेखौ सेन्ट्रेलाव हरनाय जागोन आरो बे गासैबो एक्सिस पइन्टखौ सिडआनो कन्ट्रल खालामगोन बे भारत सरकारनि मोनसे पाइलट प्रजेक्ट ओंखायनो बेवहाय माबा डिस्टार्ब आरो गिनांगौ बेफोरबायदि गैया बेखौ माबायानो गभर्नमेन्टआ कमप्लिटलि कन्ट्रल खालामनाय जागोन आरो बेखौ जायफ्रानोखि मोननो लुबैदों खालामनो हागोन बिथांमोना जे बेवहाय 200 मिटारावहाय एप्रक्सिमेटलि 20,000सो खरस जानो हागौ आरो 100 मिटारावहाय 14,000 बा 13,000 बेनि गेजेराव जागोन आरो जायफ्रानोखि भिडिअ हिसाबै खालामनो गोसो सेटआप खालामनो गोसो बिथांमोना खालि एड्रेस प्रुफ आरो दखान बबे जायगायाव लगायगोन बेखौ जिअ टेग खालामखानाय जागोन अनलाइन बेखिनियानो आरो नायगिरि बिथांमोना नैबे भारत सरकारनि क्रान्तिकारि प्रजेक्ट स्किम PM-WANI बेखौ गोदान ब्रान्ड हिसाबै गासै 98 कम्पानिनो बे जिनिसखौ खामानि मावनो सारा भारतआव होनाय जादों आरो जों नैबेहाय क'क्राझारावहाय PM-WANI जोंनि गोदान ब्रान्ड नेमा जादों अपना वाइफाइ बेखौ भिडिअ हिसाबै पेन्टाकल सिस्टेम प्राइभेट लिमिटेडआ मोनदों जायखौ जों PDOA होनो पाब्लिक डाटा अफिस एग्रिगेटर हिसाबै पेन्टाकल सिस्टेम प्राइभेट लिमिटेडआ मोनदों आरो बिनि ब्रान्ड नेमा जाहैबाय अपना वाइफाइ दा साफ्रोमबो रायजो राजाफ्रा आरो जायफ्रानोखि वाइफाइ इउज खालामगोन बिथांमोना गावबागाव प्ले स्ट'राव थांनानै बे PM-WANI बेखौ प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामनानै रेजिस्टार खालामनानै लानो हागोन आरो रेजिस्टारा मबाइल नाम्बारा रेजिस्टार जागोन आरो अल इन्डिया पासवार्डआ मोनसेयानो जागोन आरो दा भारतनि जिखुनु कर्नाराव PM-WANIआ जेरावनाखि सेटिं जागोन बे जेरावखि इनस्टल खालामा जेराव बे रेजिस्टार खालामा मानो बियो सारा भारतआव एखे माबाजोंनो खरसाजोंनो इउज खालामनो हागोन डाटाया जेरावबो सोलिगोन गिबिसिन पेन्टाकल सिस्टेम प्राइभेट लेभेल PDOA अपना वाइफाइ ब्रान्ड नेम बेखौ क'क्राझारावहाय आं अरुण बसुमतारिया बेखौ सिगाङाव एसे डिस्ट्रिबिउटर हिसाबै जों बाहाय अफिस खुलिबाय आरो साफ्रोमबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव आप टु गसाइगाव परबतजरा साब डिभिजन आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव जेसेबांनाखि कमार्सियेल कमप्लेक्स एरिया स्कुल कलेज दङ जेरावनाखि जों पाब्लिक गेदारिं जायो हाथाइ बाजार दुखान बेवहाय जोङो अपना वाइफाइ आरो PM-WANI बे वाइफाइखौ एक्सेस नेटवर्क इन्टारफेसखौ जोङो सेटिं खालामगोन जाहाथे रायजो राजाफ्रा जेरावखि थाया मानो एन्जय खालामनो हायो नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि SI निउर' थेरापि बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन
सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। SI निउर' थेरेपिया चिरां जिल्लानि बेंटल गला नं 5आव दं आरो बे SI निउर' थेरेपियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 76201 60459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।